खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन उदालगुरि जिल्लानि माइनावस्रि दैमारिया सम जिउ आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थानि थाखाय सायख'जाबाय क'क्राझार जिल्लानि मैदेर खर'नि थागिबि प्रतिमा नन्दि नार्जारी बिथाङाबो गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल' बिजाबनि थाखाय 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि गथ'सा बान्थानि थाखाय सायख'जाबाय साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थानि थाखाय सायख'जानाय माइनावस्रि दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा थाखो 6निफ्रायनो लिरनायखौ जागायजेनदोंमोन आरो बांसिन खन्थाइ लिरो फेमिनिज्म रमान्टिक बर' हारि आरो गावनि बिफाखौ लानानैनो खन्थाइफोरखौ लिरो आरो गावनि बिफाखौ गोसोखांनानैनो खन्थाइफोरखौ लिरो होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि माखासे खामानियाव आइजोफोरखौ दिनैनि सानावबो नासयो जायखौ जोंनि समाजा एंगारनांसिगौ फिसाजो आरो आइजो साननानै नेगेटिभ आरो लोरबां सानो नाथाय जों गासैबो समान होननानै फोरमायथियो लोगोसे फेसबुक वाट्सएपफोराव गोबां समखौ ओरैनो थांहोआलासे बिजाब फरायनायखौ मोनसे हुदा खालामनानै लानांगौ आरो जों बेखौ हायो होननानै बुंथियो माइनावस्रि दैमारिया Bodoland इउनिभार्सिटिनि आन्डार ग्रेजुएट सेकेन्ड सेमिस्टार आरो सिक्स्थ सेमिस्टार आरो पोस्ट ग्रेजुएट सेकेन्ड सेमिस्टारनि 24 जुन अदेबानि दिनै जानो गोनां जि आनजाद बेखौ दोनथ'नाय जाबाय दैबानानि थासारिनि थाखायनो दिनै जानो गोनां आन्डार ग्रेजुएट सेकेन्ड आरो सिक्स्थ सेमिस्टारनि आनजाद आरो पोस्ट ग्रेजुएट सेकेन्ड सेमिस्टारनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय आरो आनजादनि गोदान अक्ट'खौ उनाव फोसावनाय जागोन आरो गुबुन अक्ट'नि आनजादफोरा सिगांनि बायदियैनो थागोन होननानैबो फोसावदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननिफ्राय रायखांनो गोनांदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय आन्डार ग्रेजुएट सेकेन्ड सेमिस्टार आरो सिक्स्थ सेमिस्टारनि 21, 22 आरो 23 जुनाव जि आनजाद जानो गोनांमोन बेफोर आनजादखौबो दोनथ'नो थाखाय नटिस फोसावदोंमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दैबानानि थाखायनो 21, 22 आरो 23 जुनाव जानो गोनां आनजादखौबो दोनथ'नो थाखाय फोसावदोंमोन दा फिन 24 जुनाव जानो गोनां आनजादखौबो दोनथ'बावबाय टाइटानिक जाहाजनि सोमोन्दै नोंथांमोना गासैबो मिथिगौ बे गोदोनाय टाइटानिक जाहाजखौ नायनो थांनायावनो 7 सुबुंनि जिउ खहा टाइटान मुंनि साबमेरिन अदेबानि लैथो सिङाव हाबग्रा जाहाजजों 7 सुबुंफोरा टाइटानिक जाहाज गोदोनायखौ नायनो थाखाय नर्थ एटलान्टिक लैथो सिङाव हाबलांदोंमोन नाथाय बिथांमोननि साबमेरिना लैथो सायाव थानाय जाहाजजों सोमोन्दो गैयै जादोंमोन जायनि थाखाय बिथांमोनखौ गोबां जाहाज आरो हेलिकप्टारनि गेजेरजों नागिरनायबो जादोंमोन नाथाय मोननो हायाखैमोन नाथाय लैथोनि सिङाव रबटिक डाइभिं भेहिकेलजों लैथो सानिफ्राय 1600 फिट गोथौ सिङाव साबमेरिननि तुक्राखौ मोननो हादों जायनि थाखाय 7 सुबुंनिबो जिउ खहा जाबाय होननानै साननानै लानाय जादों लैथोआव गोदोनाय टाइटानिक जाहाजखौ नायनो थांग्राफोरनि मादाव असियान गेट कम्पानिनि फाउन्डार आरो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार स्टकटन रुस जाय टाइटानखौ सालायदोंमोन आरो गुबुन 4नि मादाव ब्रिटिश बिलियनारि आरो एक्सप्लरार हामिश हार्डिं 52 बोसोर बैसोनि पाकिस्तानाव जोनोम मोननाय आरो दा ब्रिटिशनि नोगोरारि फालांगिरि शाहजादा दाउद 48 बोसोर बैसोनि आरो बिथांनि 19 बोसोर बैसोनि फिसाज्ला सुलेमान बिथांमोनजों लोगोसे फ्रान्सनि असियान ग्राफार आरो मुंदांखा टाइटानिक एक्सपार्ट जाय लैथो सिङाव टाइटानिक जाहाज गोदोनायखौ नायनो थाखाय 35 खेबसो लैथो सिङाव थांखांबाय बिथां हेनरी नार्जियलेट 77 बोसोर बैसोनि उदालगुरिनि 1 नं गरैबारि गामिनि बिरनिका मुसाहारिया गोमानानै दङ बिथाङा थाखो 9आवल' फरायनाय फरायसुलिमोन बिमानि मुङा रश्मि मुसाहारि आरो बिफानि मुङा पात्रास मुसाहारि बिमा आरो बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिरनिका मुसाहारिया थाखो 9आवल' फरायनाय 16 बोसोर बैसोनिमोन नाथाय बिरनिका मुसाहारिया रजे मुंनि लोगोजों थांनो होनानै न'निफ्राय ओंखारलांनानै थांनाय 10 जुन बेलासि 3 रिंगानिफ्रायनो गोमानानै दं आरो फन हरोब्लाबो हमाखै होननानै फोरमायथिदों जायनाखि फिसाजो बिरनिका मुसाहारिया माजबादनि सनापुरनि मिथिंगा ब्रह्मजों रायज्लायोमोन बेनिखायनो मिथिंगा ब्रह्मजों खारनायनि सन्देह खालामदों नखरनिफ्रा जायनाखि नखरनि सुबुंफोरा बिरनिका मुसाहारिखौ फरायजानो लुबैयो बेनिखायनो जाहाथे सोरबाफोर बिरनिका मुसाहारिखौ नुसनबायोब्ला 8135941234 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों उदालगुरिनि अनगायैबो बाक्सा जिल्लायावबो फरायसानि गोमानाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय साउदरपिटा
रामसातारि गामिनि नारायण रामसारिनि फिसाजो फागुनि रामसारिया थांनाय समबारनिफ्राय गोमानानै दङ। फागुनि रामसारिखौ कक्लाबारि सिमलानि बालिका फरायसालियाव फरायनो थाखाय दोनहरदोंमोन, नाथाय फागुनि रामसारिया गोमानानै दं। गोबां नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों नखरनिफ्रा। बेनिखायनो सोरबाफोर फागुनि रामसारिखौ नुसनब्रायोबा नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय 8811976548 नङाबा 9401319871 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। सालाकाथियाव गाज्रि जाथाय, दुम दाखार आरो दावराव दावसिया बे सोरखाराव बांदों आरो इउपिपिएल सोरखारनि एसेबां दादागिरिखौ गासै रायजो राजाफ्रानो बुंबाय होननानै सालाकाथि ब्लक बिपिएफ आरो सालाकाथि ब्लक बिएसइउआ खौरांगिरि मेल खुंनानै अजद होफैदोंमोन। समिल चन्द्र बसुमतारी, लालमाथिनि घ्यानसाम ब्रह्म, हरिगावनि इराग्दाव बसुमतारी, जेजेरिनि हरिचरण राय, जाय इउपिपिएलनि मेम्बारफोर, बिथांमोनहा थिखादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय 50 लाख रां दाबि खालामदों आरो रां होआब्ला सरायकलानिफ्राय सालाकाथि थांनाय लामाखौ मावहोआ होननानै लामानि खामानि मावनायखौ बन्द खालामनानै दोनदों होननानै बिपिएफ आरो बिएसइउआ खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बेफोर अजदनि सायाव खेंफोरथि होफैदों इउपिपिएलनि मेम्बारफोरा। बिथांमोना बुंथिदों दि एनटिपिसिनि खामानिखौ लानानै बिथांमोनहा जि अजद होफैदों बेफोर गासैबो नंखाय आरो बेबायदि अजद होनायनि थाखाय समाजाव एबा न'निफ्राय ओंखारनो हायै बायदि थासारि जादों आरो मानहानि खालामदों बिथांमोनहा, जायनि थाखाय बिथांमोननि हेंथा राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो थिखादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय जि 50 लाख रां दाबि खालामनायनि अजद होदों बेनि फोरमान दंब्ला होथों होननानैबो बुंथियो आरो जायनाखि थिखादार अमित कुमार ब्रह्म बिथाङा टेन्डार गावनानैसो आयेन बायदियै थिखाखौ मोनदों, बेनिखायनो बिथांनि खामानि मावनायखौ सोरबा हेंथा होदोंब्ला पुलिस प्रशासन आरो पिडब्लिउडिनि मदद लानानैबो खामानिखौ मावनो हायोमोन होननानैबो बुंथियो आरो जाय बिथांमोनहा अजद होदों बिथांमोनहा राजखान्थि थांखिजोंसो रायजो राजानि सिगाङाव जोंनि मान सन्मानखौ खहा खालामनानै होदों होननानैबो बुंथियो आरो एनटिपिसिआव मावनाय मावथिफोरनिफ्रायबो रां बिनायनि जि अजद होदों बेबो नंखाय। जुदि फोरमान दंब्ला फोरमानजों लोगोसे केसखौ होथों होननानै बुंथियो इउपिपिएलनि मावथिफ्रा। बेनि अनगायैबो रश्मि एन्टारप्राइज कम्पानिनि सुपारभाइजार शाहिद आनसारिखौबो बुनायनि अजद होदोंमोन बिपिएफ आरो बिएसइउनिफ्राय। बेनि सायावबो इउपिपिएलनिफ्राय बुंथिदों दि बिथांमोनहा जेब्ला 10 बोसोर 12 बोसोर सालाकाथिनि एनटिपिसिखौ सामलायदोंमोन अब्ला गोबां बायजोनि थिखादारफोरानो खामानि मावनो फैयोमोन, जेरै सोनाब बंग, बिहार आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय थिखादारफोरा खामानि मावनो थाखाय फैयोमोन, जेरावनाखि ओनसोलावनो गोबां बेकार लाइमोनफोर दंखायो। बेनिखायनो बेकार लाइमोनफोरखौ सुबिदा होनो थाखाय जों बिटिआरआव खामानिखौ मावगासिनो दं। बेनि अनगायैबो सुपारभाइजार शाहिद आनसारिखौ लोगो हमनो थाखाय खनले खनले बुंसेयावबो शाहिद आनसारिया फोलाबाय थादों होननानै फोरमायथिदों इउपिपिएलनिफ्राय। मैखुन जानानै सा 19 सुबुंफोरा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों। धेमाजि जिल्लानि सा 19 सुबुंफोरा मैखुन जानायनि उनाव बेरामाव गोग्लैनो गोनां जादों। सा 19नि मादाव सा 14आ सिमेन्ट सापरिनि आरो गुबुन सा 3आ सोनाब सुबाहिनि थागिबिफोर। मैखुन जानानै बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरनि मुङा फारियै सुमित्रा नार्जारी 40 बोसोर बैसोनि, रिन्देब रामसियारि 32 बोसोर बैसोनि, साबित्री दैमारी 47 बोसोर बैसोनि, मुखुं सोरगियारि 30 बोसोर बैसोनि, बृन्दाबन बसुमतारी 29 बोसोर बैसोनि, रिंखां दैमारी 26 बोसोर बैसोनि, रहिला बसुमतारी 55 बोसोर बैसोनि आरो माखासे। मैखुन जानायनि उनाव लोमजानाय जानायलाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय धेमाजि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। दा बिथांमोनहा बेरामनिफ्राय रैखा मोननो हाबाय होननानैबो मिथिहोदों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि बिजेपि दोलोखौ फेजेननो थाखाय हादरनि मोन 15 दोलोआ लोगो नांदों। फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिहारनि गिबि मन्थ्रि नितीश कुमार आरो लेङाइ गिबि मन्थ्रि तेजस्वी यादवनि दैदेननायाव बिहारनि पाटनायाव बेरेखा दोलोफोरा जयैनो मिटिं जिरायदों, जेराव लकसभा बिसायख'थियाव नरेन्द्र मदिनि बिजेपि सोरखारखौ सिफायनो थाखाय हादरनि मोन 15 राजखान्थि दोलोफोरा जयैनो बिसायख'थि गेलेनो थाखाय थांखि लादों। हादरखौ रैखा खालामनो थाखाय आरो सुबुं खुंथायखौ लाबोफिननो थाखायनो खौसे जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा, जेराव बेरेखा दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा ज' जादों, जेरै कंग्रेसनि प्रेसिडेन्ट मल्लिकार्जुन खड़गे, पार्टी लिडार राहुल गान्धी, सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी, दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल, पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान मान,
तामिलनाडु आरो झारखंडनि गिबि मन्थ्रि आरो गुबुन गुबुन रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनहा ज' जिरायनानै बे थांखिखौ फोसावदों आरो फैगौ जुलाइ दानाव सिमलायाव फिन कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेनि दैदेननायाव मिटिं जाबावगोन आरो बे मिटिंनि गेजेरजों सोर बबेयाव बिजाथि फसंगोन बेखौ थि खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिहारनि गिबि मन्थ्रि नितीश कुमार बिथाङा आरो फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया सुबुं खुंथाय एबा डेम'क्रेसिनि सायाव दावहा जागोन होननानैबो फोरमायथिदों बीजेपी सोरखारनि हेंथा नांनो थाखाय मोन 15 दोलोआ खौसेयाव फैनायखौ गोजोननाय फोरमायथिदों ममता बेनार्जी बिथाङाबो आरो जोंखौ बेरेखा दोलो दाबुं जोंबो बे हादरनिनो नोगोरारि भारत माता जोंबो बुङो आरो मणिपुराव अर जोङोब्ला जोंनावबो जोंफायो नाथाय बीजेपीआ नासयनाय गादबनाय आरो गावसोरनि जि गोसो बेबायदियै सोरखारखौ सालायगासिनो दं सोरबा बिथांमोननि हेंथा बुङोब्ला इडि सिबिआइखौ बाहायो गासै मिडियाखौ आखायाव लानानै दोनदों नाथाय बिथांमोनहा बेकार जेंनानि सोमोन्दै सानाखै रायजो राजानि थाखाय सानाखै हादरनि रांखावरिनि सोमोन्दै साना होननानै बुंथिदों ममता बेनार्जी बिथाङा फरायसाफोरानो फोरोंगिरिखौ गुलि गावनाय जाथाय सावरायनो होनानै फोरोंगिरिखौ लेंहरनायनि उनाव फोरोंगिरिखौ गुलि गावदों फरायसाफोरा जाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों बे जाथाया मध्य प्रदेशनि मरिना जिल्लायाव जादों फोरोंगिरिनि मुङा गिरवार सिंह बिथाङा कचिं सेन्टारनि फोरोंगिरिमोन जाथाय जानाय सानखालिबो बिथाङा कचिं सेन्टाराव फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दंमोन बेयावनो बारग' फरायसा बिबेक राठौर आरो विनय राठौर मुंनि फरायसाफोरा कचिं सेन्टाराव फैनानै माबा खोथा सावरायनो थाखाय फोरोंगिरिखौ गाहायाव लेंहरदोंमोन बेयावनो फोरोंगिरिया फैनाय लोगो लोगोनो फोरोंगिरिनि सायाव गुलि गावदों जाय गुलिया फोरोंगिरिनि उदैयाव नांदों जाथाय जानायनि उनाव फोरोंगिरिखौ गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों ओजोंहाय दायनिगिरिफ्रा जाथायनि उनाव खारनानै दङ दासिमबो नागिरनानै मोनाखै खौरांनि बायदिब्ला रांखौ लानानैनो बे गुलि गावनाय जाथाया जादों दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों